लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगां मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जाबाय नोंथांमोना जुदि गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्डाराव मास्टार डिग्री एबा ग्रेजुएसन खालामदोंब्ला जायखिजाया कलेजनि गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय ग्रेजुएसन खालामदोंब्ला एबा गुवाहाटी इउनिभारसिटियाव नोंथांमोना जुदि मास्टार डिग्री एबा जायखिजाया डिग्री लादोंब्ला बेखौ माबायदि अनलाइन एप्लाइ खालामनो अरिजिनेल सार्टिफिकेटखौ गोबां मानसिफ्रानो जायखिजाया कलेजनिफ्राय ग्रेजुएसन खालामखांनायनि उनाव बे गावनि फरायनाय कलेजा हरनाय सार्टिफिकेटजों दोंनो माने माबा माबि जबनि थाखाय एप्लाइ खालामो। नाथाय जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसननि थाखाय जबाव सेलेक्ट जानायनि उनाव माबा मोनसे कम्पिटिटिभ आनजाद लिरनायनि उनाव जेब्ला नोंथाङा साख्रिनि थाखाय सेलेक्ट जागोन अब्ला जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन अब्ला गुवाहाटी इउनिभारसिटिया इसु खालामनाय अरिजिनेल सार्टिफिकेटखौ बेयाव नायगिरनाय जायो। स' नोंथांमोना बे गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय इसु खालामजानाय अरिजिनेल सार्टिफिकेटखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाथार एबा दिहुननानै लाथार। नोंथांनि बै कलेजाव फरायनाय जाय कलेजाव नोंथाङा फरायदों बै कलेजा हरनाय डिग्रीनि मार्कशिटआ बे डकुमेन्ट्स भेरिफिकेसनफ्राव जेबो खामानि होआ। स' बेनिखायनो नोंथांमोना सांग्रां जा आरो नोंथांमोना दिनै बेनिनो मोनसे भिडिअ नुनो मोनगोन। गावनि मबाइलजोंनो गावनि अरिजिनेल सार्टिफिकेटखौ गावनि फरायनाय कलेजनि अनगायैबो अरिजिनेल सार्टिफिकेटखौ गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय मोननो थाखाय गावनि मबाइलजोंनो बोरै एप्लाइ खालामनो हायो बेनिनो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों। थ' बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो क्रम ब्राउजाराव थां। आङो देखायलांबाय थादों। आं क्रम ब्राउजाराव थांबाय। क्रम ब्राउजाराव थांनानै नोंथाङा नैबे गुगोलाव बेयाव टाइप खालाम GU माने गुवाहाटी इउनिभारसिटि पर्टेल एकेलेगे खेबसेयावनो उइदाउट स्पेस .in GU portal.in बेयाव क्लिक खालाम। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नैबायदि ओरैनो लिस्ट नुगोन। बे लिस्टनिनो नोंथाङा बै सिङाव थां। नैबे सिङाव नैखौ नुदों नोंथांमोना अनलाइन डकुमेन्ट रिकुवेस्ट बेयाव नोंथाङा थुनांगोन। बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो नैबायदि मोनसे इन्टारफेस नुजागोन नोंथांनि मबाइलाव। दाना बे इन्टारफेसाव नोंथाङा मा खालामनांगोन इउजार आइडि आरो गुवाहाटी इउनिभारसिटि रेजिस्ट्रेसन नं बेखौ एन्टार खालामनांगोन। नाथाय नोंथाङा बेयाव जेबो इउजार आइडि थुनो हानाय नङा। नोंथाङा नै सिङाव नुदों नोंथाङा जिहेतु निउ इउजार बे वेबसाइटनि थाखाय ओंखायनो नोंथाङा नै लास्ट थाराव सिंथाराव नुदों निउ इउजार होनाय बे निउ इउजाराव थुनांगोन। बे निउ इउजाराव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नैबायदि मोनसे फर्म फैगोन। बे फर्मखौ नोंथाङा गिबियावनो फिलआप खालामनानै नोंथांनि मुंखौ गुवाहाटी इउनिभारसिटि नैबे मोनसे साइटआव रेजिस्ट्रेसन खालामना लाग्रोनांगोन। फै जों दाना खालामना लानोसै। आंनि गुवाहाटी इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रेसन नोंथाङा गिबियावनो नोंथांनि ग्रेजुएसन बा जि डिग्रीनि अरिजिनेल सार्टिफिकेट नोंथाङा एप्लाइ खालामगोन बेनि गासैबो डकुमेन्ट्सखौ लोगोआव लाखानाया मोजां। बेनिफ्राय रेजिस्ट्रेसनखौ सोनांगोन। बेयाव आं दा सोनोसै। आंना लोगोआव लाखानाय दङ। रेजिस्ट्रेसन नाम्बारा 0 आंनिया 021561 जबाय केन्डिडेटनि नेम आंनि मुंखौ लिरनोसै। फादारनि नेम बेखौथ' मिथिखायो। थाब थाब लिरलांबाय थाबानो जाबाय। केटेगरि नोंथाङा मा STP जोंना जेनेरेल होनो हायो। मेल डमिसाइल स्टेट आसामानो जायो। केटेगरि बा ट्रेडिसनेल बा आइदलबाथाय आइदल आरो ट्रेडिसनेल बा आइदल नङाबा ट्रेडिसनेल होबानो जाबाय। रिलिजन हिन्दुइजमखौनो होदो। बेनि उनाव रेजिस्ट्रेसन इयार 2019 8-9 लोगोआव लाखानांगोन रेजिस्ट्रेसनखौ। आं लोगोआव लाखादों बेनिखायनो हादों आङो। गासैबो रेजिस्ट्रेसन माबायावनो लिरनाय दङ। मबाइल नाम्बार 9707 इमेल आइडि आइडि प्रुफ मोनसे नांगोन नोंथांनो। आइडि प्रुफ आं ड्राइभिं लाइसेन्सखौनो होनोसै। नोंथाङा मा दं होबानो जाबाय।
ड्राइभिं लाइसेन्सखौ होनोसै आङो ड्राइभिं लाइसेन्स आइडि प्रुफ न ड्राइभिं लाइसेन्स नाम्बारखौ होनांगौ बेयाव बेनिफ्राय एड्रेसखौ लिरदो आसाम डिस्ट्रिक्टआथ' बाक्सा जाबाय गावबा गावनिखौ लिरदो गावबा गावनि पिन नाम्बारखौ लिरदो 781366 फन नाम्बारा खनसे लिरफिनदो सेम एस एबभ एके सानैदोनो एके फैजोब्बाय सिङाव खामलांनाया आरो ओमफ्राय नोंथाङा नैबेखौ गोसोआव लाखिनांगोन आपल'ड इउर फट' एन्ड सिगनेचार आरो फट'खौ नोंथाङा बेयाव आपल'ड खालामनांगोन नाथाय बे सिगनेचार आरो फट' आरो आइडि प्रुफखौ नोंथाङा माने गिबियावनो 100K साइजनि 100 KB साइजनि खालामना लाजोबखानांगोन मबाइलाव अलरेडि खालामना लाखानांगोन एप्लाइ खालामनायनि सिगाङावनो साइटआव इन्टार खालामनायनि सिगाङावनो आंना खालामना दोनखायो आं दा गासैखौबो आपल'ड खालामलांसै फारि फारि नै चुज फाइलाव थुबानो ओंखारबोगोन फट'फोरा नै मा सोनो होदोंमोनथाय फट' सोबाय आं नै फट'आ हाबबाय बिनि उनाव मा नांगौ सिगनेचारबो नांगोन मोनसे सिगनेचारखौबो नोंथाङा अलरेडि स्केन खालामनानै 100 KBनि बांसिन जानो मोननाय नङा बेखौ ग्रोब मिलायना लाग्रोनांगोन गिबि एप्लाइ खालामनायनि सिगाङावनो फाइल मेनेजाराव थांबाय फट'आव थांबाय नामाव दं DCIMआव दङ भिडिअसआव दङ सिगनेचाराव खालामना लाखानाय दङ आंना नै सिगनेचारा थुबाय आपल'ड जाबाय नै सिगनेचार फैबाय दाना चुज आपल'ड इउर आइडि प्रुफ सायावबो मोनसे होनो मोन्दोंमोन आइडि प्रुफ बेयावबो मोनसे बिबोबाय होनोसै बिबाय थाबा होबाय थाबानो जाबाय रेजिस्टार खालामनायनि उनाव नैबायदि फैगोन बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाखि इउर रेजिस्ट्रेसन हेज बिन कमप्लिटेड साक्सेसफुलि बेनि उनाव नोंथांनि मोनसे मेसेज फैखायो नैबायदि नै मबाइल नाम्बाराव लगइन खालामनो थाखाय डियार एप्लिकेन्ट इउर लगइन क्रेडेन्सियेल आर रेजिस्ट्रेसन आइडि बेबायदि फैगोन रेजिस्ट्रेसन आइडि आरो एनरलमेन्ट नङा फैगोन आरो बेबायदि स' बेखौ क्ल'ज खालामदो ओमफ्राय स्क्रिनशट खालामना लाखिदो बेखौ दाना बेबायदि गासै नोंथांनि डिटेल्स आइडि प्रुफ रेजिस्ट्रेसन नाम्बार रेजिस्ट्रेसन कार्ड आरो सिगनेचार फट' डिटेल्स सोखांनायनि उनाव जेब्ला रेजिस्टार खालामगोन नैबायदि इन्टारफेस नुजागोन ओमफ्राय सिङाव नोंथांमोना नोंसोर नुदों नैबायदिनिया क्लिक हियार टु लगइन बेयाव लगइन खालामबानो जाबाय नै रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ लिरना लाखिनांगौ दायो लगइन खालामनो डिस्टार्ब जायोना आं दा लिरना लाखिनोसै लगइन खालामनायाव नांगोन नालाय दाना लगइनखौ थुखाबाय आङो लगइनखौ थुना नैबायदिनो गिबिनि इन्टारफेसआ गिबि जों गुगोलाव थुनाय गुगोलनिफ्राय फैनायाव नैबे पेजखौनो इन्टारफेसखौ नुजेनदोंमोन दा बे इन्टारफेसखौनो जोङो नुफिनबाय दाना जोङो बेयाव इउजार आइडिखौ लिरदो इउजार आइडिया जाबाय मा जि केपिटेल लेटारजों RD दाना सेन्ड OTP थुनांगोन सेन्ड OTP खालामनाय लोगो नैबायदि स्पेस फैगोन दाना OTPआ नोंथाङा जाय मबाइल नाम्बारखौ रेजिस्ट्रेसन खालामनाय समाव होदोंमोन बेयावनो फैगोन OTP आंना दा नैबे 74420 4 मोनथाम दा बेखौ एन्टार खालामनांगोन बे OTPआव दा आं एन्टार खालामनोसै 74420 बेनिफ्राय भेरिफाइ खालामना होनाय लोगो लोगो नैबायदि नोंथांनि डिटेल्सआ नोंथांनि प्रफाइला बेबायदि नुजागोन नोंथांनि प्रफाइला बेबायदि नुजागोन दानिया
बेबायदि नुजागोन। ओमफ्राय नोंथाङा नैयाव थांदो, नोंथांनि प्रफाइल जाबाय बियो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बे गुवाहाटी इउनिभार्सिटि पर्टेलाव। नै मोनथाम दट नुदों साथाराव नैबे लेफ्ट टप कर्नाराव, बेयाव थुना होदो। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा अपसन माखासे नुदों, नैयाव अपसन माखासे दं, निउ डकुमेन्टस रिकुवेस्ट एप्लिकेन्ट माबा माबि। जोंनो मोनसेल'सो नांगौ, बे जाबाय नैबे निउ रिकुवेस्ट डकुमेन्ट, बेयाव थुनांगोन जोङो। बेयाव थुनायनिफ्राय नैबायदि फर्म फिलाप फैलायबाय। बे फर्म फिलापाव दाना थुदो, थुलाबाय थाबानो नुबाय थागोन। नै थुनानै जों दा मा नुजायो, नैया मा सार्टिफिकेट नांगौ आंनो, प्रभिजनेल पास सार्टिफिकेट, अरिजिनेल पास सार्टिफिकेट। प्रभिजनेलजोंबो सोलिलाङो आरो नै गांसेजोंबो, नैबे प्रभिजनेल पास सार्टिफिकेट। अरिजिनेल खालामोबा एसे दाम थाङो, फैसाया बुरजा लायो। प्रभिजनेलजोंबो खिन्थु सोलिनो हायो। आं दा प्रभिजनेलखौनो खालामना खिन्थानोसै। बेनि उनाव लास्ट कारेन्ट डिग्रि, नैबे लास्ट कारेन्ट डिग्रि, BA खौनो होदो। जि डिग्रिनि थाखाय नोंथाङा मार्कशिट माबागोन, मार्कशिट एप्लाइ खालामगोन, बेखौ होदो। BA MA माबा माबि जिखि जाया आरो MSc जि दङ आरो आंना नैबे दा BA, आं जेनेरेलखौ सरि आंना MA जानांगौ, र' जास्ट वेट। नैबे MA, MA जाबाय। ओमफ्राय साबजेक्टआथ' जेनेबा साबजेक्टआ आंना पलिटिकेल साइन्स। ओल्ड पलिटिकेल साइन्स, इयार अफ पासिं, मार्कशिट आपल'ड खालामनांगोन। एड अल सेमिस्टार मार्कशिट ना, फार्स्ट मार्कशिट होबानो जायो। मार्कशिट होबाय, बेनि उनाव रेजिस्ट्रेसन होबाय। बेनि उनाव दं इन्टार्नशिप ना एडमिट, मेजराव थांबाय, वाट्सएपआव थांबाय, रिकमेन्ड एडमिट, हो गया, एन्ड सेव एन्ड कन्टिन्यू नाउ। डकुमेन्ट आपल'डेड साक्सेसफुलि जाबाय। दानिया फैसा होनांगौ, फैसा ATM लोगोआव लानांबाय। डेबिट कार्ड नाम्बारखौ सोनानै मेक पेमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोखि।